हेल' लोगोफोर नै दिनैबो उथाम दिनैबो आराम्भ सिमा गायनो फैदों दिनैबो नैबेखौ बेयाव जेनेबा न' गैया माने गामिनि मानसिफ्रा राखिदोंमोन आरो बेखौ बेयाव केफे बानायसिगोन खुन्थिया गायगासिनो दं दिनै बिसोरो फैदोंमोन बादा होनो फैदोंमोन बिसोरो सरकारि हा बियो ओंखायनो माबानो फैदों सिमा गायसननो फैदों जोंबो ओंखारबोबाय सोरबा सोरबा दाख्लैनि न' सिमबायनायफोरखौ गाज्रि मोनदों कमेन्टआव लिरना हरदों